Tiramata long live, Uganda long live, Tirana long live, Wadia long live, Tiramata long live, Tidak ada dia pada Sunan Sogo, tidak ada dia pada Sunan Sogo, Uganda long live, Buat Rakyat, Buat Rakyat, Buat Rakyat. सर रामपुरा बाजारो ऐसा जॉइनिंग प्रोग्राम तिप्रामो खाओ बीजेपी ते आईपीएफ टी बदल या करे अनेक फैमिली तिनी तिप्रामो थाओ जॉइन खालायबायखा एवं बरक बो पॉइंट तिनी तिप्रामो थाओ फाइना नां दफानी जे केसे केरें ओ जुंगाल थेके मुक्तंगनानी लामा बरक एकमात्र थानसा बुबाग्रानी जे थानसानी मारी आरो नुगु हयছে बिनि बागै बर कोनो दाबिया कोनो नग माननानि चाकरी माननानि नो डिमांड एकटानो बरं नाहारमो थानसानी मारिनि लामनि बिसिंति हिमबै ग्रेटर तिप्रालेन माननानि आ इमांगो तिनि फाइ बरक लामजाक सकबायगा एबा फाइगा जों बरनो लामजाक सकनान बागै दंगो सिनि बरम गोनां इएम मोजां सुहेल देबबर्मा बरम गोनां एमडीसी मोजां रविन्द्र देबबर्मा महिला नेत्री स्वप्ना देबबर्मा सह चीनी अरनि लोकाल जत आदंग चीनी अर उपस्थित दंग एवं फाइनाय चीनी ताकुक बुकुक संग जों खाबाय खुबबाय चीनी लामजाक सगायचे हामबाय।